खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्लायाव दैयाव गब'नानै सानै उन्दै गथ'सानि जिउ खहा। चिरां जिल्लानि बासुगावनि निसिनापारायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। खानिफुर दैयाव दुगैनो थांनायावनो दैयाव गब'नानै सानै फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों। मुंफोरा फारियै गपाल चक्रवर्ती 7 थाखोआव फरायनाय फरायसा आरो नारायण बर्मन 10 थाखोआव फरायनाय फरायसा। फोरमायथिनाय बायदिब्ला साथाम गथ'साफोरा दुगैनो थाखाय खानिफुर दैयाव थांदोंमोन, नाथाय साथामनि मादाव गपाल चक्रवर्ती आरो नारायण बर्मना दैयाव बाज्रुमदोंमोन। बेनि उनावनो बिसोर सानैया दैयाव गब'दोंमोन। बेखौ नुनानै बोरियाव थानाय लोगोआ नखरनि सुबुंफोरनो खौरां हैदोंमोन आरो नखरनिफ्रा SBBodoनो मिथिहोदोंमोन। SBBनि हान्जायाबो जाथायथिलियाव फैनानै नागिरनायनि हाबाखौ मावफैदोंमोन, जेराव नारायण बर्मननि गोथै देहाखौ बोखांनो हाबायमोन, नाथाय गपाल चक्रवर्तीनि देहाखौ हाथ'वाखैमोन। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायावबो सासे फरायसाया दैयाव गब'दों। बङाइगावनि अभयापुरियाव सासे फरायसाया दैयाव दुगैनो थांनानै गोमादों। मुङा रिदिप राय। खुजिया दैयाव दुगैनो थांनायावनो दैयाव गब'नानै गोमादों रिदिप रायआ। बिथांनि देहाखौ SBBनि हान्जायाबो नागिरगासिनो दंमोन आरो दासिम मोनथ'नायनि जेबो खौरां मोनाखै। उदालगुरि जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों। बेनि थाखाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय बिथोन फोसावदों। उदालगुरियाव सेक्सन 144 फोसावनायनि थांखिया जानो गोनां मेट्रिक आनजादनि कम्पार्टमेन्टेल आनजादखौ जाहाथे गोजोनै खुंफुंनो हायो, बेनि थाखायनो सेक्सन 144 फोसावदों। अर्डाराव फोसावनाय बायदिब्ला आनजादाव आयेन बेरेखा खामानि जानो हागौ आरो गोजोनखौ सिफायनो हागौ। आनजाद मिरुआव आयेन बेरेखायै हाबनो हागौ, जायजों सोरबा जोखोम जानो हागौ आरो सोरनिबा खहाबो जानो हागौ। बेनिखायनो उदालगुरि जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों। सेक्सन 144 नि बायदिब्ला आनजाद मिरुनि सोरगिदिं 500 मिटारसिमाव जेबो लाउड स्पिकार बाहायनो मोननाय नङा। आनजाद मिरुआव गनायथि गैयै सुबुङा रावबो हाबनो मोना आरो आनजाद मिरुनि 100 मिटार सोरगिदिंसिमाव सुबुं थुबुर जानो मोना। आनजाद हलाव गनायथि गैयै मुवा बेसादफोर जेरै मबाइल फन, इलेक्ट्रनिक डिभाइस बायदि बायदिखौ लांनो गनायथि गैया आरो आनजाद होग्रा सुबुंफोरखौ रावबो गेना खान्थियै मदद होनो मोना। बेनिखायनो सेक्सन 144 फोसावदों। उदालगुरियाव मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादनि कम्पार्टमेन्टेल आनजादा 4 जुलाइनिफ्राय 8 जुलाइसिम जागोन, नाथाय उदालगुरि जिल्लायाव सेक्सन 144 आ अर्डार फोसावनाय लोगो लोगोनो जागायजेनबाय आरो आनजादनि खामानि जोबजासिम बेयो थागोन। KYKL हाथियार लाग्रा आफादनि 2 सोद्रोमाफोरखौ इन्डियान आर्मिया हमनो हानायनि उनावबो गथायनानै हरफिननो गोनां जादों। बे जाथाया मणिपुर रायजोनि सानजा इम्फालनि इटाम गामियाव जादों। इन्डियान आर्मिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इटाम गामियाव खांलेयावल कान्नालुप KYKL उदखारि हान्जानि सोद्रोमा थानायखौ इन्डियान आर्मिया खौरां मोननायनि उनाव अपारेसन खालामहैदोंमोन, जेराव KYKL नि 2 सोद्रोमाफोरखौ हमनो हानायजों लोगोसे गोबां हाथियारफोरखौबो हमनो हादोंमोन। नाथाय बेबायदि हमनो हानायनि उनावनो ओनसोलनि 1200निफ्राय 1500सो आइजोफोरा ओंखारनानै इन्डियान आर्मिनि जवानफोरखौ बेंखनदों, जेराव आइजोफोरा थैनो थांनोखौ गियाखैमोन आरो हाथियार दैग्रा आफादनि 2 सोद्रोमा जायखौ इन्डियान आर्मिया हमदोंमोन बिथांमोनखौ गथायनानै होफिननो थाखाय दाबि दैखांदोंमोन। थासारिखौ नायनानै जाहाथे थासारिया आरोबाव गाज्रिसिन जाया बेखौ नोजोर होनानै KYKL नि 2 हाथियार दैग्रा सुबुंफोरखौ आइजोफोरनि आखायाव गथायनानै होबोफिननो गोनां जादों। इन्डियान आर्मिनि जवानफोरा खालि हाथियारफोरखौल' लाबोफानो हादों होननानै फोरमायथिदों। मणिपुर रायजोआव जाहाथे ल' एन्ड अर्डारखौ गोजोनै लाबोफिननो हायो, बेनि थाखाय रायजो राजाफ्रा जाहाथे रैखाथि हान्जाखौ मदद होयो, बेनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरो इन्डियान आर्मिनिफ्राय। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोआव मेथि हारिनो ST खथा होनायखौ लानानै दावराव जानायानो दासिमबो जोबनानै थाङाखै, जाय दावरावआव गोबां सुबुंफोरानो गावनि जिउखौ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो न' बां सावजानोबो गोनां जाबाय। तिनसुकियायाव दुखुनांथाव जाथाय। सारअन्थाइ गावनायजों बिमा आरो फिसाजोनि खेबसेयैनो जिउ खहा जादों। तिनसुकिया जिल्लानि लेखापानि पुलिस थानानि सिङाव थानाय तिनहुटी गामियाव जादों बे जाथाया। सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानाय बिमानि मुङा रन्जिना भांग्रा 32 बोसोर बैसोनि आरो फिसाजोनि मुङा दिपाली भांग्रा 7 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला रन्जिना भांग्राया न' फोसाबगासिनो दंमोन, बेयावनो बिथांनि सायाव सारअन्थाइ गावदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनि अनगायैबो बिथांनि फिसाजो दिपाली भांग्रानावबो सारअन्थाइया नांदों, जायजों बिथाङाबो गोब्राबै जोखोम जादोंमोन। जाथाय जानायनि उनाव 7 बोसोर बैसोनि दिपाली भांग्राखौ ओनसोलनि सुबुंफोरा देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन, नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावदों।
बिमा आरो फिसाजोनि खेबसेयैनो थैनाय जाथायखौ नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा लाख'हायै दुखु जानायखौ फोरमायथिदों। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा फोरोंगिरिनि सायाव बिबुंथि होनायखौ लानानै फोरोंगिरिफ्रा गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै। डक्टर रनोज पेगुआ फोरोंगिरिफोरनि सायाव माखासे बिबुंथि होनायनि उनाव गोबां फोरोंगिरिफोरा बेनि हेंथा फिनजाथाय होनायनि उनाव डक्टर रनोज पेगु बिथाङा गाव बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिनबाय। फोरमायथिनो गोनांदि फोरोंगिरिनि माला जोब्बाय होननानै बुंथिदोंमोन डक्टर रनोज पेगु बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंमोन दि जोंनि गोबां फोरोंगिरिफोर दं जाय क्लास खालामा आरो फरायसालियाव फैया। बिथांमोनहा मानो फरायसालियाव फैनानै फोरोंफैनो गोब्राब मोनो आरो गोब्राब मोननायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोननि माला जोब्बाय। मा बुजायफैबावगोन? साख्रि मोननायनि उननिफ्रायनो फरायनायखौ एंगारबाय। जि फरायदोंमोन गासैबो बावजोब्बाय, दा माल जोब्बाय, बेनिखायनो फरायसालियाव फैया होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो डक्टर रनोज पेगुनि बे बिबुंथिनि हेंथा खालामदोंमोन माखासे फोरोंगिरिफ्रा। बेखौ नुनानै डक्टर रनोज पेगु बिथाङा गावनि बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिनबाय। गावनि बुंनायजों सोरबाफोर दुखु मोनदोंब्ला बे बुंनायखौ बोखांनानै लाफिनबाय होननानै फोरमायथिदों डक्टर रनोज पेगु बिथाङा। बारग' एनडिएफबि एन हास्थाय बिथाङा रुंसारि जाबाय। बिथाङा सनितपुर जिल्ला गहपुर दामोनपुर गामिनि थागिबिमोन। बर' हारिनि थाखाय एनडिएफबिआव थानानै गोलाव सम जांख्रिखांबोदोंमोन बिथाङा, नाथाय अबथिरा जिउ खोमानो गोनां जाबाय। गोलाव सम दान मोनथामसोनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन बिथाङा, जायनि थाखाय बिथाङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय। साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनाय केसखौ लानानै बिमाया जि एफआइआर होदोंमोन आरो एफआइआरआव 4 पुलिस बिबानगिरिफोरनि मुं मख'नाय जादोंमोन, नाथाय पुलिसआ होनाय चार्जशीटआव एफआइआरआव होनाय पुलिसनि मुंफोरा गैया। खालि नगावनि पुलिस पार्सनेल आरो माखासे बेबायदि मख'नायल' दं। बेखौ लानानै उखिला सोमोनांनायखौ फोरमायथिदों। मानोना एफआइआरआव 4 पुलिसनि मुं मख'नायनि उनावबो चार्जशीटआव पुलिसनि मुं गैया आरो पुलिस पार्सनेल बेबायदि मख'नाय गोनाङा 38 बोसोर क्रिमिनेल प्रेक्टिस खालामनायाव बेयो गिबि खेब, मानोना नर्माल केसफोराव मुंफोर मख'नाय थायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो एफआइआर होनाया दासिम गोबां सम बारलांबाय। दासिमबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामाखै, बेनिखायनो बे केसआव रहस्य दं होननानै फोरमायथिदों उखिला। सासे साब इन्सपेक्टरा डिउटियाव थैनाय हिसाबै बे केसखौ डिउटियाव थैनाय हिसाबैनो लानानै थांनो नांगौमोन, मानोना एसपिआनो लेंहरदोंमोन। बेनि उनाव डिउटियाव थानाय समावनो हरखाबै जुनमनि राभानि जिउ गोमादों, जेरावनाखि आइसि आभाज्योति राभायानो जुनमनि राभाजों जोबजासे दंफायोमोन आरो अखानायै असिया सहि लादों। बेफोर गासैबो रहस्य दं होननानै बुंथियो उखिला। भारतनि रेल बिफाना मा जादों? मानि थाखाय खेबले खेबले रेल जाब्रथाय जानो मोन्दों? सोनाब बंग'आव फिन रेलगारिनि जाब्रथाय। खारबोनाय रेलगारिया गंसे रेलगारिखौ सौख्रांदों, जायजों मोनजिनै दाब्बाया रेल साइथिंनिफ्राय बाहेरायाव गोग्लैहैदों। सोनाब बंग'नि बांकुरायाव अन्डा स्टेशनाव जादों बे जाब्रथाया। रेल बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला अन्डा स्टेशनाव मोनसे मालगारिया दिदोमै थाथ'नानै दंखायोमोन। बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय मालगारिया गोजा सिगनेलखौ बारनानै दिदोमै थानाय गुबुन गंसे मालगारिखौ सौख्रांहैदों, जायजों मोनजिनै दाब्बाया रेल लामानिफ्राय बायजोआव गोग्लैहैदों। जायनाखि गंनैबो माल रोगाग्रा गारिमोन, बेनिखायनो जाथायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। अब्लाबो आद्रा डिभिजनाव गोहोम गोग्लैदों। आद्रा डिभिजननि सिङाव सोनाब बंग'नि 4 जिल्ला वेस्ट मिदनापुर, बांकुरा, पुरुलिया आरो बार्दावान आरो झारखन्डनि 3 जिल्ला धनबाद, बोकारो आरो सिंभूम बेफोराव सिबिथाय होनायाव गोहोम गोग्लैदों। फोरमायथिनो गोनांदि गंनै रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायदोंब्लाबो मालगारि जानायनि थाखाय सुबुंनि जिउ खहा जायाखै। नाथाय जुदि रेलगारिया सुबुं दैखांग्रा जानायमोनब्ला बे जाथायाबो उड़िसायाव जानाय जाब्रथाय बायदि गेदेर जाथाय जानो मोनगौमोन, जेराव गंथाम रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायाव सा 275 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। मानसि गोमानायनि खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि 12 नं खुख्लुं हा गोदाननि हरेश नार्जारिनि फिसाज्ला बरबदा नार्जारिया गोमानानै दङ। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायनिफ्राय गोमानानै दङ बरबदा नार्जारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला बरबदा नार्जारिया मध्य प्रदेशआव कम्पानियाव खामानि मावनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला खामानि मावनो थाखाय रेलगारिजों थांबाय थानाय समावनो बरबदा नार्जारिया रेलगारियावनो गिनाय सोमजिखांदोंमोन, जायनि थाखाय न' फारसे फैफिनबायमोन। जाय सुबुङा बरबदा नार्जारिखौ लांफादोंमोन, बे सुबुंजोंनो जयैनो न' फारसे फैफिनदोंमोन। बेयावनो बरबदा नार्जारिया खारबाय थानाय गारिनिफ्रायनो बारजुमनानै खारदों। बेनि उनावनो बरबदा नार्जारिनि जेबो खौरां गैया आरो नागिरसेयावबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बरबदा नार्जारिखौ नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय 88128897
777 बे नाम्बाराव कल हरनो थाखायबो खावलायहरदों। फोरमायथिनो गोनांदि बरब'दा नार्जारिया 32 बोसोर बैसोनि। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।